नैबे मोननै मुलियानो आरो बे मोननैयानो नैबे जाहैबाय ESBL बेखौ नुखाबाय दा नै बाय' कम्बिनेशन 17 इंग्रेसेड रेस्टल मीन्स ESBL क्लासिक वार्ड होननानै ओमफ्राय नैबे जाहैबाय अइटमेन्ट फुनग्रा लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायना लाबोनाय जाबाय आङो नैबे नोंथांमोना दि कमेन्ट खालामबाय थादोंमोन फाइल्सनि थाखाय मोनसे भिडिअ मोजां लाबोफिन होननानै जोंनियाबो जादों मुलिफोरजों हामदोंबा भिडिअखौ लाबोफिन बा मोजां सलुसन भिडिअ लाबोफिन होननानै बुंदोंमोन नालाय आंथ' दा डक्टर नङा आरो माने जोंबो ओरैनो खामानि मावनानै जाग्रासो जोंनियावबो जानानै बे माबानानै मुलिफोरखौ फुननानै थाल मोननायखायसो आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों दा मोननैसो मोजां मुलि दङ आरो ओमफ्राय डक्टरनि माबा नङाबा नोंसोरो जालाबायनो नाङा बे मुलिखौ आङो डिसक्रिपसनावबो होगोन आरो नै भिडिअआवबो आं नोंथांमोननो खिथालांगोन आरो बे मुलिजों माने सानथाम सानब्रैजोंनो बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम बिदि जानायबाबो माने सानथाम सानब्रैजोंनो थाल मोनो होननानै बुंदों आरो डक्टरा दा ओमफ्राय जोङो फुनफैदों फुननानै नैबे क्रिम दङ मोनसे फाइल्सखौ होननाय बे क्रिमजों एसे थाल मोननाय मोनदों आरो दा नोंथांमोनाबो बे मुलिखौ माबानो हागोन आरो अर्डारफोर होनो हागोन नङाबा मेडिकेलफ्राव थांनानै डक्टरफोरजों रायलायनानै फुनजागोन फुनजाया बेफोरखौ रायलायनानै लाबोनो हागोन आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय मोनसे टेब्लेट ESBL होननाय नै ESBL 17 मा होनदों बियो बाय' कम्बिनेशन 17 होनदों माने ESBL कम्पानि आरो बेयो नै नायना ला ESBL नि बियो दा नोंथांमोना नैबे मुलिखौनो आरो बे टेब्लेटखौनो जाजायो डक्टरनियाव सोंग्रोनानै मोजां रायलायनानै डक्टरजों रायलायनानै लाबोनानै जाफैनो हागोन आरो बेखौ सानथाम सानब्रैजोंनो रिजाल्ट मोनगोन आरो ओमफ्राय मास मोनसेयावनो क्लियार जागोन होननानै बुंदों आरो बेखौ बे टेब्लेटखौ सानसेयाव थरब्रै जानांगौ थरब्रै माने खेबसे जागासेयाव थरब्रै आरो सानसेयाव खेबथाम बा खेबब्रै जानो होयो बेखौ जानांगौ आरो जानानै नों ट्राइ नायनांगौ आरो बे बथलसे मुलिखौनो मास मोनसे आरो बेयावनो गोबां दं गुलिया एकदम फिसा नालाय मास मोनसे थाङो आरो बेखौ जानानै नोंथांमोना नायनायबानो जाबाय आरो ना नोंथांमोन भिडिअ बानायनो थिनबाय थानायखाय लाबोफिन जोंनो बे शेयार खालामबाय थानायखाय आं बे मुलिनि बागै नोंथांमोननो शेयार खालामदों आरो दा बेखौ ओमफ्राय दा मा होनदों बाहाय लिमोनग्रा बुस्थुफोरखौ मोनजाया होननानै बुंदों आरो लिमोननाय बुस्थु ओमफ्राय दालिखौ एकदम जानो नाङानो दालियाबो बारासिन खालामथारोनो दालिखौ जानो नाङा होनना बुंदों आरो ओमफ्राय हायोबा न'फ्राव जिरायनानै बांसिन फिथाइ सामथाइ जानो होदों आरो देहानि थाखाय बे देहायाबो लोरबां जायो होनदों ओमफ्राय मोनसे खोथा आरो जोंनि माबाफ्रा लाजिनानै खिथायाना लाजिनानै डक्टरनावबो थाङा बेनि माबायाव बारा जायो आरो ओमफ्राय उनाव बेफोरनो अपारेसन खालामनांगौनिबो गोनांथि जायो नङा होमबा दा बुंनाय बायदिबा ओमफ्राय गोबां मानसिफ्रानो बुंगासिनो आरो आंबो न'फ्राव हजोंहाय सोंहरगासिनो नालाय माने सिगाङाव जाजानायफ्रा जोंनि आदा सासे दं बेबो आदायाबो बुंदों डक्टरनिफ्राय माबानिया साबसिन होनदों आरो अजाफोरनिया साबसिन होनदों अजाफोरनिखौ लायोबा 500 थाखा 600 थाखाजोंनो हामगोन होनदों डक्टरनाव थाङोबा 10,000 20,000 अपारेसन थाङोबा बिदिनो 40,000 बेफोरबायदि थांगोन आरो जोंनिखौबो अपारेसन खालामनांगौ होनो बेसेबां बियामलाय 40,000 ना जोंखौबो 40,000 बिदोंमोन अपारेसन खालामसै होननानै लेजार सार्जारि खालामगोन होननानै डाइरेक्ट माबा नङा आरो हाखावलाबायनाय हासिलाबायनाय बेफोरबायदि नङा लेजार सार्जारिसो आरो लेजार सार्जारि होनोब्ला लाइटिंनिसो खोमा बेफोरो ब्लेड बायदि मोनसे लाइट दङ ना बेजोंसो खोमा सार्जारि लेजार सार्जारि आरो बिदि खालामसै नामा होनना बुंदोंमोन ओमफ्राय नोंसोर केस थाखा होनो हायाबाबो लनावबाबो बेखौ खालामनो हागोन होनना जोंखौ बुंदोंमोन ओमफ्राय गैया जोङो खालामथ'नाय जायासै आरो जोङो उनाव नायनोसै सार्जारि खालामनाय जायो ना मा जायो ना जों जायखिया बे मुलिखौ हरनायखाय बे मुलिजों नायनायदों आरो बेजोंबो हामगोन होननानै बुंदों आरो मास मोनसेसोल' नोंसोर जानानै नाय होनबानो हामगोन होनदों आरो बियो जों दस्रानिफ्रायसो लादों आरो बेखौ बे सार्जारि खालामनो नागिरनाय जायगानिफ्राय जों लायाखै बेखौ जोङो बे मा होनो हमिय'पेथि मेडिसिन बेनिफ्रायसो लादों आरो आयुर्वेदिकनिथ' नङा खोमा बे आयुर्वेदिकनि नङा बेयो
बेथ' आयुर्वेदिकनि नङा आरोना बे हमिय'पेथि मेडिसिन दा सानसे साननै फुननायावनो एसे ट्राइ मोनदों आरो बेनिखायनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो फैनाय जाबाय आरो नोंथांमोना बुंहरबाय थादोंमोन नालाय भिडिअ लाबोफिननानै जोंनावबो जादों होननानै लाजिनाङा दै खिथाना एकदम लाथार बे बुस्थुआ बिराद गाज्रि आरो माबायदि जायो मोनथिगौना बेयो माने बुस्थुआ एखमबा बायहेरायाव फैयो एखमबा सिङाव हाबलाङो बेफोरबायदि बिराद खेला गेलेनाय थांबाय बेनि माबाया नेमा बेमारा बिराद गाज्रिथार बे सिङाव थाङो आरो फैफिनो मोननै मोनथाम टाइपनि दं बेबो सोरनाबा थै फैग्रा दङनो बेनो ओमफ्राय सोरनाबा बिदिनो मोदोमल' बुनानै थायो आरो सिङावबो जायो बायहेरायावबो जायो आरो बिनि मोदोम बुनाया बिदि आरोना नोंथांमोना लाजिनो नाङा खिथानानै लाबानो जाबाय खिथानानै लाबानो नोंथांमोननिबो एकदम मोजां जाथारगोन आरो थ' लोगोफोर नोंथांमोना एसे माने भिडिअ लाबोनो थिननायखाय जों बेखौ लाबोदोंमोन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना होबानो जाबाय आरोना गोदानै फैनायफोरा साबस्क्राइब खालामना थांदो आरो जोंखौ एसे हेल्प खालामदो बाय बाय नैबे मोननै मुलियानो आरो बे मोननैयानो नैबे जाहैबाय SBL बेखौ नुखाबाय दा नै बाय' कम्बिनेशन 17 इंग्रेसेड रेस्टल मिन्स SBL क्लासिक वार्ड होनदों ओमफ्राय नैबे जाहैबाय अइटमेन्ट फुनग्रा आरो बे सिङाव फुनहरग्रा बे फुनग्रा आरोना फुनग्रा दंखायो बेजों मोनसे सिङाव फुनहरनो थाखाय माबा मोनखायो आरो बेयो ओमफ्राय नैबे मेडिसिनखौ नायनानै लाबानो जाबाय नै बेखौ जानाय नायबानो जाबाय ट्राइ खालामनायबानो जाबाय आरोना बेखौ जानानै ओमफ्राय डक्टरनि माबा नङाबा जालाबायनो आरोना डक्टरनि माबा लायालासिनो बे मुलिखौल' लायनानै जाबा जानाय नङा डक्टरनाव थांग्रो डक्टरनाव थांनानैसो बे मुलिखौ लायनानै जाफैनांगोन आरो नोंथांमोना दा एसेनोसै लोगोफोर